नालाय दा बे ज' जानायावहाय माने जों रायलाय होनलाय बोरैबा एसे थाखा फैसाफ्राबो गैथारलालै बहा सोरां थांबा बहा नांगौब्रा बिदि होनलायनानै बे खाथियावनो जुदि शिब दङब्ला शिब सारनाव थांनाय दोनथ'लै शिबनाव थांनानै एसे बैसागुनि सोमोन्दै जानो लोंनो होननानै बिनाय जादों आरो लोगो दिगि ज' थांनानै दा बाहाय थांनायावहाय जोंथ' बेबायदि खालामगोन होननानै मिथियाखै माने थांनानै एसे शिब साराथ' रायलायगासिनो दं मिटिं जागासिनो दंमोन आरो न' सिङाव हल सिङाव ओमफ्राय मिटिं जोबनाय लोगो लोगो बियो दाबसे जायगायाव थांदों आरो बहाबा सानजाहा थांनांगौ होनना थांदों जों बिजों रायलायनो मोनाखै आरोखि ओमफ्राय जायगायाव थाखानाय मानसिफोर दङ बिसोर जोंखौ सिङाव लांना थांबाय मिटिं हल सिङाव लांनानै ओमफ्राय जोंखौ होनबाय खयथा खोथा बुंबाय आरो बुजायबाय मा होनबाय दाथ' जोंनाव था जेबो सिन्था गैला गिनांगौ गैया रावबो गैला दा रावखौबो गिनांगौ गैला जोंजों थादो होनना बुंबाय आरोखि दा थादो होननानै रायलाय होनलाय खालामखांनायनि उनावहाय एसे सिखारलायनो हां जाब्ला मालाबा बबेनिफ्राय लाबोनानै बे मालाखौ लाबोनानै गानहो फैबाय आरो हरखरियानो ओमफ्राय गानहोखांनानै उनावहाय दे लाइन जादो ओरै लाइन जादो फट' खेबनोसै होननानै लाइन जाहोनानै फट' खेबबाय आरोखि फट' खेबखां बर'नाव जोङो बर' सारनाव शिब नालाय बियो खाथियावनो शिब दंब्लाथ' एसे बैसागुनि एसे लोंनो जानो एसे बिना लायनोलै मानो दखरा बेलाय शिब जाबाय नालाय जयेन जानो थाङाखैमोन नोंथाङा? जयेन जानो थाङाखै बेखौ जों मिथिथारा माने बिदि जागोन होनना जों मिथिया आरोखि ओमफ्राय जयेन जागोनखौ बिदि खालामगोन जयेननि होननानै जों थांखायाखै गोसोआव बिदि गैखाया जोंनाव आरो बिसोरजों जों जयेन जानांगौ गैखाथारा साबेसे थांदोंमोन नोंथाङा? जों माने 16 जन जायोमोन आरो ओइ माखासे गसाथानिबो दं सासे माबे प्राइमारिनि गोलैयो नोंथांमोना? आं बे दावलिगुरि फाइबारिनिखा गासैबो औ गासिबो खिन्थु आङो जे दिन BPF जोनोम जादों बे दिननिफ्रायनो दंखायो गोदोबो लेंबाय थादोंबाबो दस्रा लेंबाय थादोंबाबो आंखौ लांनो हायाखै बा सोरखौबाबो लांनो हायाखै आरोखि एकदम थैस' थांसो बयबो मिथिगौ गामिनि मानसि दंजोबो हनै जों थांखाया आरोखि लेंदोंबाबो थांखायाखै जों गोदोबो बावनो थाबाय थादों मोनजा मोनजाबाबो थाबाय थाखानाय आरोखि दा फैसै समावसो हरखरियानो बबेनिफ्राय लाबोब्रबखो माला सोलाबायना होबाय जर'बस्थि बायदि जाहैबाय राय होनलाय र' होननानै माने मालाखौ गारहोनाय जादों आरोखि ओमफ्राय माला गारहोखांनानै ओरै लाइन थादो फट' खेबनि जाबाय ओमफ्राय बाहायथ' आङो हरखरिया माबाखौ बोखारनानै सिप'सनानै लाखाबाय आंथ' बिदि नङा आं बिदि जागोन होननानैथ' आं मिथिया ओमफ्राय एसे खिथु उनावसो आं थाहैखादों आरोखि आं जेराव थाङा मालाबो जों थाङा दा आङो गोदोनिफ्राय आं सोलायखायाखै जे दिन BPF जोनोम जादों बे दिननिफ्राय जों दंखायो BPFखौ माने एसेबां मोजां मोनो? BPFखौ मोजां मोनो माने जोंहा माने BPFआ जाहैबाय जोंनि बर'नि एखे माबा खाथार आरोखि माने BTC सोरजिबोनाय UPPनिफ्राय UPPआ बारहो बिसोर खामानि गैया ससेनिफ्रायसो माने जोंनि बिएलटिनिफ्राय जोंना बे BTCआ सोमजिदों उजिदों दा बे BTCआवनो जों थांना थानांगौ जा BTC मोनबाय जेला उदां जाबाय UPPआथ' दा मा जानानै मा जादों जेबो खामानि गैया जेबो मावाखै जों बिसोरजों बोरै थानो जों माने जास्ट बे ओरैनो माने थाखा फैसा बैसागुनि सोमोन्दै बिदिनो थांनायल'मोन आरोखि दा बाहाय जों मिथिया बिदि खालामगोन होननानैबो दा हरखरिया बिसोर गावस्रा सानखानानै दंखायो खोमा खयजन सोरजोंबा आरो खोथाफोर दंखायो खोमा एरम खालाम बिसोरखौ एरम खालाम होननाय दंखायो खोमा दा हरखरिया जोंखौ माला गानहोलाबायबाय आंथ' गाननाय लोगो लोगो फुनानै सिफ'सोखादों जेसेबांखिनि थांदों गासिबो फैफिनजोब्बाय नामा? औ जेसेबांखि थांदों बे फैफिनजोब्बाय जों थाखाया जों नागारजोबखासो गासिबो माने ओरैनो थांफ्लाखानायखासो बेखौ बिनो एसे लोंनो जानो बिहैनोसै होननानै थांनायखासो आरोखि नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि
दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन।